खुलुमबाय बयनिसिमबो बैसागो गोदान बोसोरनि। आसा खालामो गासिबो मोजाङै दं। बैसागो बोथोराथ' सोलिबायानो दं दा। आसा खालामो गासिबो आंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो आंनि लोगोफोरा गासिबो मोजाङैनो दं होननानै। दा आंबो मोजाङैनो दंथ'यो इसोरनि अननायाव। दाथ' नैथि कर'ना जाहांदों होननानै खोनादों। दा गयावसो दङ। गयावबो 25 एप्रिलनिफ्राय जागोन होननानै खोनादों। जागोन जाया दा जेबो होथ'नो हायाखै, जेबो दा डिक्लेयार बुंनो हाया। दा खोनादों जोंबो। आंनि साननायावथ' जागोनबो जानो हागौ जायाबो जानो हागौ, नङा होमबा? दा जाफिनबाबो मोजाङै थाबानो जाबाय बयबो। मास्कफोर गाननानै थाबानो जाबाय। जोंनि गयावबो फाइनखौ 500 रां लादों सासेयाव मास्क गानालासिनो बेरायबा। दहाय जोंबो बेरायनो थांदोंमोन। दा आङो रुमाव दं। ओमफ्राय आं पुलिसखौ नुनानै गिदिंफिनदों आरोना आं गाहायाव ओंखारदोंमोन। ओमफ्राय आं नुहुरदों, ओमफ्राय फैफिनदों आङो रुमावहाय। ओमफ्राय बेरायनो थांनो नागिरदोंमोन आरोना आंबो, ओमफ्राय बेरायनो थांनाय जायासै। नुबाय नालाय दा ओरैनो जानला मोनला फैसाथ' बाहायजाया, नङा होमबा? जों बिदिल'सो थायो, खामानि मावनोसो थायो आंबो। बाट ओरैनो गयाव दा फिसा ओरैनो कम्पानिफोराव दं, बेयाव खामानि मावना दं आङो। मा होनो बयनि हालोदाबोथ' समान नङा, एखे नङा नालाय, बेनिखायनो गयावसो खामानि मावना दंफैयो। रिजर्ट दाइकेरागाव गवा, बेवहाय खामानि मावफैयो आङो, 4 स्टार हटेलावहाय। आसा खालामो इसोरनि अननायाव गासिबो बैसागोखौ मोजाङै रंजालांगोन होननानै। आंबो रंजानो गोसोमोन, बाट गयाव बेबायदि प्लेस गैया। बर'फोर खमथार, बेनिखायनो रंजानायफोरखौ नुबाङा। आं रंजानो गोसोमोन, देग्लायथ' सुटि मोनासै। फैगौ बैसागुआवहाय लोगो मोनहैगोन होननानै आं गामिनि लोगोफोरखौ मिजिंथिबाय। आरोबाव आंनि आंगोनिबो आंगो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौबो लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय। फैगौ बैसागुआवहाय रंजाहैगोन आंबो नोंसोरजों ज'यैनो। दा होमबा लोगोफोर, दा देग्लायथ' रंजानायानो जायासै। आसा खालामो मोजाङैनो मोजां रंजाहैगोन फैगौ बोसोरावहाय। दा मा होनो, बैसागु बोथोराव मोजाङैनो सोलिलांथोंसै, नङा होमबा? बिराद गरम गयावहाय थानाया, बाट थानायाबो मा खालामनो, उपाय गैया। दा खस्थ' सोलिगासिनो, गरमनि थाखायनो सोलिनो हाया मोनदों। दा दैज्लां बोथोराव मोनफैसिगोन, बेयावथ' अखा होगोन होननानै खोनादों आं। 6 मास अखा हायो होननानै खोनादों। माने जोंनि बेवहाय खामानि मावना थानाय लोगोफ्रा बुंदों, सोरबा 6 माह अखा हायो, 6 माह गरमजोंनो थायो, बेबायदि होनना खोनादों आरोना। दा नायनोसै मा जायो। आंबोथ' दा मास मोननैल' जाफैबाय, गरम मोनफैदों आरोना जायगाखौहाय। नायनोसै उनावहाय मा जायो। बिदिनो गरमैनो थाबाय थायो ना अखा हानाय बोथोरावहाय एसे गुसु जायो। आं नोंथांमोननो खोन्थाहरफिनगोन गुसु जायोब्ला। दा बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नो सानबाय। दा हेपि बैसागोनि खेबसे मोजाङै मोजां आर'ज गाबबावबाय आङो आनान गसाइनिसिमबो, आरो नोंथांमोननि लोगोफोर आरो जोंनि गेदेर आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिमबो आङो आर'ज खालामो, जाहाथे बैसागोआव मोजाङै मोजां जोबलाङो। गोजोन्थों।